मिटिंनि जाहोनाथ' दासो जागोन। दिनैनि मिटिंखौ आंसो बिसार खालामगोन। खोनाबाय रायजोफोर? खोनाबाय? अलंबारा हनै लाजिनो रोंबावासो। नुबायना? आं मानो लाजिनो हो? आं मानो लाजिनो? दिनै नोंसो लाजिनांगोन मिथिगौ हो? नोंसो लाजिनांगोन दिनै। सानफ्रोमबो गासै केसानो न' सिङाव सिरि जोबनायखायनो गोजोनाखैना नोङो? दिनै नोंनि मान सन्मानखौ रायजोफोरनि सायाव देरनगोन आङो। दाय गैयै गियानि आइजो आंनि बिबाजै सोरांस्रिखौ ओरैनो बुजा होदोंना नोङो? माला नुनाय सोरांस्रिजों आंजों गोसथोलायो होननानै हो? मा नुवाखै? दाखालि आखाइ हमनानै प्रमिस लालायलायनायालाय माथोमोन? माथो जाखो? मिटिं खुंनो नागिरनाया गावसोर सानैनो नांलायनानै थानोसै नामा? थांनोसैहाय जोङो। एथ' गोबाव जिरायनानै थाबाय, दाबो जेबो गैया मिटिंनि नामावबो सा गरदसेबो होफैनो रोङा। थौ थांनोसै जों थांनोसै। औ थांनोसै थौ। बेखार ओरैनो जोंनि समफोरखौसो नस्थ' खालामबाय बियो। नङा रायजोफोर नङा, थांनो नाङा र' थाथ', साफोरखौबो मोनलोंगोन। मिटिंआ दासो जागोन। बियो दिनै गावनि खुगाजोंनो गासै बाथ्राखौ रोखा बुंनानै लाजोबथारनांगोन। दे अलंबार बुंनानै ला, सोरांस्रिजों नोंजों सोमोन्दो दंना गैया? दङ होनब्लालाय माथो खालामनो सानो नोंलाय? बुंनाल' लादो दङना गैया। दानो सोरांस्रिखौ दानथारहैगोन आङो। थाजानाय नंला, थौदो रायजोफोर थांनोसै जोङो। जोमै, अननानै दोनबाय थानायखायनो दोनबाय थानाय बायदि मोनदोंना? नोंखौबा दिनै नागारथारा आङो। आया, माला थांजोबखो बिसोरलाय? माथो खोनाखौनो सङासै। नोंखौबालाय दिनै दोखो देग्लिजोब्बाय आं। होबाव बेखौ होबाव दांबावथार। आइदै साजोब्बाय। बेखौनो लुबैदोंमोन बियो होबाव बाबा। बुद्रु बुबावगोन आं नोंखौ दिनै बुद्रु बुबावगोन। जायाखै दाबो। राबन हिन्जाव, थोननो रोङै हिन्जाव, फान्दार गिदिर हिन्जाव, खिंख्रि हिन्जाव, गेसाव हिन्जाव, दं गैयै आखल गैयै लैखोनसारा गलामनि फिसा। धर्ज गैला आंनोजों धर्ज गैला। नोंखौ नांला आंनो दिनैनिफ्राय। लावदुमनि जोलै, लावदुमनि जात, लफियानि जात, सिखावनि जात। होथार बाबा होथार। आं हले दिनै बेखौ बासायनायाव गैया, अननायाव गैया। मान सनमान जाजोब्बाय बियो लैखोनसाराया। बुंखादोंमोन आं बेखौ हारला दाखालाम सिरि आं समाधान खालामगोन होननानै। मानियाखै बियो, होथार बेखौ होथार। बिनि खायदां बेसेदां बुखुजोबथार। आइदै अलंबार जाबाय आइदै। आयौ बाबा मा बिरखोलायनाय जोखो? ओइ बाबा होनबाय माथो, थैबायसो नामा? थैखाबायबाथ' मोजां, थैनो होदो आयै, बेखौ थैनो होदो। बहाथो मानसिया बहाथो? होदलाय बहाथो बियो बहाथो? होरो। बिहामजो, मोखाङा गोसोम जाजोब्बाय। नोंखौ बुसोबाय ना माथो? बिनि थाखायनो आङो दिनै नङाफ्रामा हुवाजों बुजादों। नागार आं बेखौ। दिनै नोंनि मोखां गुन्थुं मेगन गिब्रु होजोबनासो गारगोन आं। जाम्बि जानानै गैलिया। सानफ्रोमबो जेनना थानायखायनो थाबाय थागोन बायदि मोनदों नामा नोंलाय आंखौ? लासिंसिं आंखौ रायजोफोरनि सिगाङाव नोङो दायनिगिरि साजायनो नागिरदोंमोन? हो? आंखौ मोजां मोनबाय नोङो रायजोफोरनि सिगाङाव खुगाजों बुजा होनानै? हो? बुथारखादोखौ बाजै हायोबा बुथारखादो। नांला आंबो बिदि हिनजावखौ नांला। गेसाव हिनजावखौ नांला आंनो। बेजों थाफाबाय थायोबा आंबो सेवजोबगोनसो। आइदै। मानो आइदै होनदों? हो? मानो आइदै होनदों? सायो नामा नोंनि मोदोमाव? हो? नोंनि मोदोमा सानो रोङाथ'। होथार बिहामजो होथारबाव। जेबो जायाखै। बुबाव हायोबा बुबाव। आंबो हाला। लाजिनाय मोनबाय आंबो बे सैमा बांद्रायनि थाखाय लाजिनाय मोनबाय। दिनैसो जोंनि न'खराव बेबायदि रायजो लानानै मिटिं खुंफेराखैमोन। बेनि थाखाय दिनै जोंहानि न'खराव मिटिं खुंलायनो नागिरदों बियो। होबाव। आंनि मोसौ खावनानै फाननायनि दुखुआ हाराबो जोबखायाखै। ओइ आयै आरो बाजै, बेखौ दिनैनिफ्राय न'दा सोसै दे। आं बिनि सेराव थाबाय थायोब्ला आं दानो होफ्लांबावगोनसो। आं अथर्ज मोनबावबाय। थांनोसै बुथारनानै बस्थायाव सोनानै दैफोराव गारहैदो बेखौ। दैयाव गारहैबाबो दैयाव थांनाय बेलावाबो लोंनाय नङा बिनि थैखौ, सैताननि थैखौ साला। ओइ बिहामजो, उदैयाव जसोमनाया गोबाव जाद्रायबाय। बिहामजो, उदैयाव खस्थ' मोनहैगोनदां? मोनथों आयै मोनथों। अननाङा बेखौ दिनै अननाङा। जायखि खस्थ' मोननानै जायखि गिब्रुलाङा मानो थाथों।
एसेबां अनेक खालामजाबोदोंब्लाबो एसेबां अनोमोन आं साला सैमा बांग्रिखौ दिनै बियो आंखौ रायजोफोरनि सिगाङाव लासिसिं खालामदों आंखौ बुहोदों अनबाबो अनजाया बियो आंनि हौवाया एसेबां अनोमोन आंखौ बे सैमा बांग्रिनि थाखायनो दिनै आंनि हौवाया आंखौ बुदों नागारा बेखौ दिनै थुख्राखौ दानस'नोसो गारगोन आं लायनि आं सिखा लायनि आं बेखौ दिनै दानस'नोसो गारगोन आं लायनि आं सिखा जायखि दानस'जाया मानोहाय थाबाय थाया आइदै सोरांस्रिया आंखौ दानस'मारगोन आं खारनांसिगोन बहा थांखो बेलाय बहा थांखो ओइ बहा थांखो नोंखौ दिनै दानस'नासो गारगोन आं जानांगौ बियो खारबालाय बहा खारगोन नोंलाय बेसेबांथो खारगोन होसो दिनै दानस'गोन आं नोंखौ दिनै दानस'नो हायाबा आंनि नामाबो सोरांस्रि नङा बबेथिं खारखो बेलाय बबेथिं खारखो नागारखायाहाय आं नोंखौ दिनै आयै सयथिबो नागारखाया गामियाव एक नम्बर गाज्रि सैतानसिन बिहामजो आंनो नाम लागोन नांगौबा बिजावजालि दानथारग्रा होननानै नाम लागोन आं अब्लाबो दिनै बेखौ नागारा बेनि थाखाय जेरावबो सान्ति जाबाय आंहा ना जानोनो सुख सान्ति ना उन्दुनोनो सुख सान्ति बबेथिं खारस्लाबखो मानसियानोथ' आं सिखा लायसान्दियावनो बबेथिं खारखो बियो नांगौबा जेलनि ओंखाम जाहैगोन आङो जेलनि दालि ओंखाम जाहैगोन आं होमबाबो आं दिनै बेखौ नागारा आंखौ बिसार खालामनो नागिरग्रा बियो रायजो खुंनानै आंखौ बिसार खालामनो नागिरग्रा बियो आंखौ एफा गुन्दै साननो ना मादों बियो हुवा थोनो रोङै मोनदों ना माथो बियो आंखौ गावनि हुवाखौ आंखौ गोसो थोजानो गिदों सैताना सारा बबेयाव थाखोमाहैखो जायगाबो थायो बेफोरबायदि सैतान मानसिया थाखोमानो लोगो मोनस'नाय मोनबा आं आयै बारहुंखा दै बाना बांग्रिङाबो आंखौ दिनै लाखिनो हानाय नङामोन सानबेसे खारगोनहाय नोङो सानबेसे खारगोन फै नों न'आव नोंखौ दानस'नो हायाबा आङो सोरांस्रि आंखौ नुनानै मानो दावथ्रुदलांबाय थाखो नों सैथा नों आंजों रायलायनो नाङा सोर आं नोंनि मा जायो आं नोंनि आंनि खाथियाव मानो फैदों आंजों मानो रायदावफैदों ओंखारलां नों बे रुमनिफ्राय दा फै नों आंनि सेराव हुवा नङा नों आंनि अना नों आंखौ अनो दै सोरांस्रि अनो नों आंखौ अना आंखौ अनग्रामोनबा नोङो आंनि फंसेबाबो खोथा खोनासंगौमोन नोङो बे पापि हिन्जावनि खोथाखौनो नों मानिदों बेखौसो अनो नोङो बेखौ अननायखायथ' बेनि खोथाखौसो मानिदों आंनि खोथाखौ फंसेबो खोनासंनो नागिरासै नोङो बेनि थाखाय नोङो आंखौ बुबाय दिनै सोरांस्रि आंनि खोथाखौ खोनासंना सना आंबोथ' गाबदोंना नै नायलाय आंनि मेगनाव आंबो नोंखौ बुनानै दुखु मोनदोंथ' नाय आं रावनिबो मेगनाव बुबा बुनानै दायो बुरखायनो फैदों नामा आंखौ नों दायो बुरखायबा मा आंनि बुजानाय बिसफोरा सागागोन नामा थां जोमैखौ अनहैथां जोमैनिसो हुवा नोङो आंनि हुवा नङा नों आंनि हुवा मोनब्ला आंनि बुंनायखौ मानिगौमोन फंसेबाबो खोनासंनो नागिरगौमोन नोङो नंगौना नङा आंनियाव सोंस्लुगौमोन नोङो आं मिथिगौ सोरांस्रि आं मिथिगौ बेयाव नोंनि जेबो दाय गैया आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ नों बेबायदि हिन्जाव नङा आंखौ फोथायोब्लालाय मानोथो बुआमोन नों आंखौ मानो फोथाया नोङो जोमैनि खोथाखौ एसेबां रायजोफोरनि सिगाङाव लासिसिं आं गावखौनो कन्ट्रल गैयै जादोंमोन मिथिगौ ना सोरांस्रि आं सोरखौ मा बुंनो नों आंनि हिन्जाव बेनिखायनो आं नोंखौनो आखाइ थिखोबाय सोरांस्रि सना आं नोंखौ अनो आं जोबोद लाजिखांनायबो मोनबायमोन रागाबो जोंबायमोन बेनिखायनोसो आं नोंखौ आखाइ थिखोफ्लांबाय जाबाय सना दाबुं नों आंखौ सना नों जेसेबांखि बोराबा मानो सना नों आंनि सनाखा आंसो मिथिगौ बेसेबां सादों नोंनि बुनाया बेसेबां खस्थ' मोनदों लासिसिं रायजोफोरनि सिगाङाव नों आंखौ बुदों एसेबां बुनो गोसोथाय गोसो नों आंखौनो सिङाव लाबोना बुफैनो हाया नामा रायजोफोरनि सिगाङावलाय मानोथो बुनांगौ जाखो नों आंखौ आंहाबोथ' लाजियोना फिसाजोआनो एफा गिदिर जाबाय फिसाजो मोनलायनानैबो दाबो बुबावो नों आंखौ एसेबो कन्ट्रल गैया नामा नोंहाबो एसेबो धैर्य गैया नामा थ' सोरांस्रि आं नोंखौ डक्टरनियाव लाना थांनि थ' थाङा आङो डक्टर सक्टर नाङा आंनो बिजि मुलि आंखौ साहोनोनो बुखादोंबा नोङो साबाय थाथों सरि सना सरि दे निमाहा होगोन ना दे ना बुंदो निमाहा होगोन ना आं मिथिगौ नों आंखौ निमाहा होनाय नङा सोरांस्रि
आं नोंखौ बुदोंब्ला नोंबो आंखौ बुफिनदो दे सोरांस्रि नोंबो आंखौ बुदो आं बुजानोसै दे सोरांस्रि बु आंखौ बु। जोमै नङा आङो हुवाजों बुलायग्रा सोरांस्रिसो आं। नों सोरांस्रि नङादां दायो आंनि सोरांस्रियाथ' माथो आंखौ अनोमोनलाय आंजों बेबायदि बोराबामोनथ' आंनि सोरांस्रिया। नोंखौ फालतु साला बुबा बुनानै अननायाबा बिरादथार हुवाफोरनि जादा बिदिनो बुबा बुगोन अननायावबो अनफिनगोन। आइ लाभ इउ देरहा। आइ लाभ इउ टु सना। दे इसा बिमा बुंदो दा हराव मा बेदर जागोन नोङो? जाया बेदर सेदर। नै इसा बिफा खोनासंलाय। मा इसा बिमा बुं। जों बे न'खराव जेसेबांनो थागोन बेसेबांनो असान्थिया सोमजिबाय थागोन आं नुहुरखाबाय इसा बिफा। बेनिखायनो जोङो बै बारि खनायावनो तिरपालनि न' लुनानै सानैजों बेयावनो थाहैनोसै नामा? अलंबारा आइ आफाखौ नायथोंसै जों सानैजों जुदा जानोसै आइमोनजों मोजां रायलायनायनि गेजेरजों। आं बेखौनो मोजां नुहुरबाय जों सानैया बे न'खरनिफ्राय गोजान जायोब्ला बे न'खराव गोजोननाय फैसिगोन आरो नोंबो आंबो गोजोनै थानो हासिगोन। जों सानैया बे न'खरनिफ्राय जुदा जानायखौनो जोमैया नागिरदों बेनिखायनो दिनै न'खराव बेफोरबायदि गुलाय गुजाय दावरावआ सोमजिगासिनो। आंबो बेखौनो सानबाय बिदिनो जाथोंसै। लोगोफोर भिडिअ दिनै एसेयावनो जोब्बाय। नायनानै माबोरै मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक मोनसे होदो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।